जोङो मेसेजनि फारसे आवगायलांनोसै जों इसोरनि गाहाम बाथ्रा बे समाव सोलोंनानै लानि जोङो बयबो जयैनो सोलोंगोन बेनिखायनो बयखौबो दसे धोर्य हमनानै थानो थाखाय आं खावलायबाय माइकआ थेरबाय थादों आं बेखौनो बन्द खालामबाय जोङो सावरायनि आङो मोननै टपिक लादों जे इसोरनि इम्परटेन्सआ मानसिनि सायाव माने मा इम्परटेन्स होयो मानसिनि सायाव इसोरा व्हाट इज द इम्परटेन्स अफ गड अन हिउमेन जों बिनि सायाव सावरायगोन बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय मानसिनि इम्परटेन्सआ मा व्हाट इज द इम्परटेन्स अफ हिउमेन माने मानसिनि इम्परटेन्स गावसोरनि सायाव मा इम्परटेन्स होयो मानसिया बांसिनै बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय इसोरा मानसिनि सायाव बांसिनै मा इम्परटेन्स होयो बेखौ जोङो मोननै टपिक लानानै एसे सावरायनि गिबियाव आङो एसे थुलमुलै मानसिनि इम्परटेन्सखौ एसे बुंनो नागिरदों जे थांना थानाय समाव मानसिया गावनि लाइफखौ मोजांखै थांजानो जेब्लायबो हास्थायो जेब्लायबो लुबैयो दा बे मोजांखै थांजानो हास्थायनानै मानसिया गाव गावबागाव मोनफा मोनफा थांखि लायो जेरैहाय जे सासे गारजेन हिसाबै सासे जिखियानो जा खुदियानि गारजेन हिसाबै बिमा बिफाहा बिसोरनि सायाव मोनसे थांखि थायो जे बिसोरो साननो हागौ सोरबाया आंनि गथ'खौ आङो मोजां फरायहोनानै आङो मोनसे मोजां खामानि बा मोनसे मोजां साख्रि आङो मावहोगोन साख्रि मावहोनानै आङो बे गथ'खौ लानानै आङो बे संसाराव थानाय समाव मोजां जिबन जापन खालामलांगोन होननानै सानै बिमा आरो बिफाहा थांखि थायो बे जाहैबाय बिसोरो बेखौ मोनसे इम्परटेन्स होननानै सानो मोनसे गोबां इम्परटेन्स होननानै सानो बियो बिसोरनि एम जानानै थायो दा बे बिसोरनि एमआ मोनसे इम्परटेन्स एम माने बेखौ बांसिन इम्परटेन्स होयो गारजेना गावनि गथ'नि इयुननि सायाव साननानै बेनिफ्राय जे गथ'आबो जेब्ला साननो हनो हायो जे आङो मोजां गोसो होनानै फरायनानै आङो गोरों गोरा जाब्ला सानगोन सोरबाया आङो मोनसे मोजां साख्रि लागोन सोरबाया जानो हागौ आङो डक्टर जागोन सोरबाया साननो हागौ आङो डिफेन्सआव साख्रि लागोन सोरबाया सानो जे आङो IAS अफिसार जागोन सोरबाया सानो आङो IPS अफिसार जागोन बेबायदिनो गुबुन रोखोमनि सासे गथ'हाबो जे सोलोंथाइ लानाय समाव साननो हानाय समाव बियो बेबायदि एम लायो आरो बे एमनि सायाव बियो जोबोद इम्परटेन्स होनानै खामानिखौ मावलांबाय थायो बेयो जाहैबाय जे इम्परटेन्स मानसिनि इम्परटेन्स हिउमेननि इम्परटेन्स जोङो मानसि माहारिनि गावा गोसो सिङाव साननाय आरो थांखि लानाय बे मोनसे प्रजेक्ट दा बे प्रजेक्टनि सायाव मा खालामो जे सासे मानसिया इम्परटेन्स होनानै जे बेखौ मावफुंनो थाखाय बियो थैथां नाजायो नाथाय नाजासेयावबो खायसेया जाफुंसार होनो हायो खायसेया जाफुंसार होनो हाया बेबायदि जानानै थालाङो अब्लाबो दा बियो मोनसे इम्परटेन्स जे मानसिया गावनि बे संसाराव जोनोम जानायनि जे उनाव जे गाव बोरैहाय गाव थैजासिम मोजां जिबन जापन खालामलांनो हागोन बेयो जाहैबाय जे मानसिनि इम्परटेन्स बेनिफ्राय बियो सानगोन हदाय फिउचारखौ सानबाय थायो जे आङो गाबोन मा मावगोन बिनि उनाव आङो मा मावगोन बिनि उनाव आङो मा खालामहैगोन बे थांखिखौ जाफुंसार होनो थाखाय दिनै आङो मा मावनांगोन गाबोन आङो मा मावनांगोन बिनि उनाव आङो मा मावनांगोन बे थांखिखौ जाफुंसार होनो थाखायनो बेखौ साननायावनो मुखुब जायो आरो बेस्थ' थायो बे जाहैबाय मानसिनि बयनिबो सिगांग्रोसिन इम्परटेन्स माने गावनि एमनि सायाव मानसिया बांसिन इम्परटेन्स होयो दानिया जोङो नायनि जे इसोरालाय जोंनि सायाव माथो इम्परटेन्स होयो जों मानसिनि इम्परटेन्सखौ थुलमुलै एसे रायलायबाय खिन्थु इसोरा मानसिनि सायाव मा इम्परटेन्स होयो जों बेखौ एसे नायनि माथाइनि 33 सिरि
34 सिरि जों बेखौ नायनि माथाइनि द' बालाब 33 34 सिरि बेहाय बुंदों जाहैबाय नोंसोर बिनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नायगिरग्रो अब्ला बेफोर गासैबो नोंसोरनो होदेरनाय जागोन बिनिखायनो नोंसोरो गाबोननि थाखाय जिंगा दासि मानोना गाबोना गावनि थाखाय गावनो जिंगा सिगोन सानसेनि थाखाय सानसेनि सैनाया थायो सानसेनि थाखाय सानसेनि सैनाया थायो आरो गाबोननि थाखाय गाबोननि सैनाया फैगोन बेबायदिनो नोंसोरो बिनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नायगिरग्रो बे जाहैबाय मानसिनि सायाव इसोरनि बयनिख्रुइबो सिगांग्रो इम्परटेन्स इसोरनि जे मानसिया इसोरनि रायजोखौ मोनग्रोथारनांगौ मानसिया गिबियाव इसोरनि रायजोखौ मोनग्रोथारनांगौ बेनि उनावसो गुबुना जायो गुबुन इम्परटेन्सा जायो बयनिख्रुइबो सिगांग्रो इम्परटेन्सा जे इसोरखौ नागिरग्रोनाया इसोरखौ मोनग्रोनायासो जों मानसिनि बयनिख्रुइबो इम्परटेन्स सिगांग्रोसिन इम्परटेन्स जों जानो नांगौ बेखौ जोङो बाइबेलनि गेजेरजों मोननो हायो नाथाय जोंनि एइमनि थाखाय जोंनि इम्परटेन्सनि थाखाय जों मानसिनि इम्परटेन्स आरो मानसिनि एइमनि थाखाय जों सानफ्रोमबो मावनाय दांनाय साननाय हनायाव जोङो मुखुब जानानै थायो जोङो सानो जोङो गंसे न' लुगोन आरो बिनि फिसा आङो गंसे न' लुनानै आङो रायजो जानो हागोन आरो बिनि उनाव बेखौ लुनो हाब्ला सानो आङो गंसे इनिख्रुइ देरसिन न' लुनि होननानै सानो आरो बेखौबो हाब्ला आङो गंसे पाक्का न' लुनि होननानै सानो आरो बेखौबो हाखांबा आङो बिल्डिं गंसे हानायमोनब्ला आङो सानो आरो बेबायदिनो सानो आङो बाइक बायनि होननानै सानो बाइकखौ मोनब्लाथाय आङो गारि गंसे मोनगौबा होननानै आं सानो बेबायदिनो गुबुन मोनसेनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे मानसिनियाव हास्थायनायानो फैबाय थायो आरो बे हास्थायनायनि सायाव मानसिया मुखुब जानानै थायो बेखौनो इम्परटेन्स होयो मानसिया नाथाय इसोरनि इम्परटेन्सा जाहैबाय गिबियाव मानसिया इसोरनि रायजोखौ नागिरग्रोथारनांगौ बियो नाम्बार 1 इसोरनि मानसिनि सायाव होनाय इम्परटेन्स बेखौसो इसोरा इम्परटेन्स होदों बेनिफ्राय जोङो नायनि माथाइनि द' बालाब 19निफ्राय 21सिम नोंसोरो पृथिबियाव गावनि लागै मोजां बुथुमनायफोरखौ दा बुथुम बेयाव गुन आरो मारामा गाज्रि खालामो आरो बेयाव सिखावफ्रा हाफ्लंनानै खावो नाथाय नोंसोरो गावनि लागै मोजां बुथुमनायखौ बुथुम बेयाव गुनाबो मारामाबो गाज्रि खालामा आरो बेयाव सिखावाबो हाफ्लंनानै खावा मानोना नोंसोरनि मोजां बुथुमनायनि थानायावनो नोंनि गोसोआबो थायो नै आं दहायनो होनदोंना जे इसोरा बुंबाय जाहैबाय जे बे बाइबेल शास्त्रआव जों मोननो हाबाय जाहैबाय नोंसोरो पृथिबियाव गावनि लागै मोजां बुथुमनायफोरखौ दा बुथुम जे बे पृथिबियाव जे मोजां होननानै मानसिया जे बुथुमबाय थायो सानफ्रोमबो गावनि बुथुमनायावनो जों बेस्थ' थायो माब्लाबा जोङो रबिबार सानसेखौबो जों इसोरखौ खुलुमनो जोङो सुबिदाखौ मोनबावा बेस्थ' जानानै थायो नङा होमबा रबिबार सानसेखौबो जोङो इसोरखौ खुलुमनो थाखाय जोङो खाबु जों सम बहननानै जोङो लानो हाबावा ओरैबायदि मानसिया मुखुब जानानै थायो नाथाय बे मुखुबा मानि थाखाय बे मुखुबा जाहैबाय जे गावनि इम्परटेन्स बियो इसोरनि इम्परटेन्स नङा बियो इसोरनि इम्परटेन्स नङा बियो जाहैबाय गावनि इम्परटेन्स मानोना बियो सानदों जे आंनि जिबनाव आङो बेनिख्रुइ बांसिन मोनगौबा आरो बेनिख्रुइ बांसिन मोनबावोबा आरो नैबेनिख्रुइ बांसिन मोनबावोबा बे गावनि इम्परटेन्सखौ मानसिया बयनिख्रुइ सिगाङाव लायो नाथाय बेखौ बुंदों इसोरा बेवहाय माराम अरो होननानै बुंदों माराम अरि बेबायदिनो जोरथाय बे बुहुमाव जेबो बुस्थुआनो गैया थाखाबाबो माराम अरो थाखा सिक्कि गथाफ्राबो हायाव गारसोनानै दोनबा ओरैनो माराम जालांगोन फैसाफ्राबो दोनबाय थाब्ला नों आखायाव नांनानै मैला जालांगोन गोजाम जालांगोन बेबायदिनो बियो माराम अरो होननानै बुंदों माराम अरो माने बिनि ओंथिया जाहैबाय बे बुहुमनि मोनसेबो बुस्थुखौ नोङो लांफानो हाया बिनि ओंथियानो जाबाय बे बुहुमनि मोनसेबो बुस्थुआ जोरथाय नङा बियो नोंनि अरायनि सम्पति नङा बियो आंनि अरायनि सम्पति नङा मानो बिनि ओंथिया जाहैबाय बे
माराम अरोनि ओंथिया जाहैबाय बे जोंनि अरायनि सम्पति नङा। जेब्ला जोङो थैयो जों बेखौ गालांनानैनो जोङो थांनो नांथारगोन, बेखौ जोङो नागारनानै थांनो नांगोन। नोंनि बिल्डिं दंब्ला नोंनि बिल्डिंखौ नों नागारनांगोन, नों गारि दंब्ला नोंनि गारिखौ नों नागारनांगोन, नोंहा बिसि दंबा बिसिखौबो नों नागारना थांनांगोन। नाथाय जेब्ला समाव नोंनि नागारना थांनाय सम जायो अब्ला नोंथाङा इसोरखौ मोनाखैब्ला, गिबियाव बुंदोंना नोंसोरो बिनि रायजो, इसोरनि रायजोखौ बुंदों, इसोरनि रायजोखौ नोंसोरो नागिरग्रो होननानै बुंदों, बिनि धोरोमखौ नागिरग्रो होननानै बुंदों। नाथाय नोंथाङा थांना थानाय समाव जुदि इसोरनि रायजो बिनि धोरोमखौ नोंथाङा मोननो हायाखैब्ला, थैना थांनायावथ' नोङो नोंनि बिल्डिंखौ, नोंनि गारिखौ, नोंनि सम्पतिखौ नोङो नागारलांखाबाय, नाथाय बिनि उनावबो नोंथाङा नोरोग फारसे थांनानै अरायनि सैनांनायाव नोंथाङा गोग्लैहैनांगोन। बेखौ क्लियारै जोङो बाइबेलाव मोननो हायो। बेनिखायनो बुंनो जाहैबाय इसोरा जोंनि सायाव इम्परटेन्स होनाया गावनि रायजोखौ, इसोरनि रायजोखौ, सोरगो रायजोखौ नागिरनायासो बयनिख्रुइबो सिगांग्रो नाम्बार 1 इम्परटेन्ससिन। बिनि उनावसो गुबुन गुबुन जोंनि इम्परटेन्स, जों मानसिनि गुबुन गुबुन इम्परटेन्स, बेखौ जोङो बेवहाय मोननो हायो। जोङो मानो इसोरा बेखौ इम्परटेन्स होदों, इसोरा मानो बेखौ बांसिन इम्परटेन्स होदों, जे जोङो साफ्रोमनियाव, नोंनियाव आंनियाव मोनसे सोल एन्ड स्पिरिट होननाय जाय बुस्थुआ दङ, बे बुस्थुआ इसोरनि, नङा होमबा? सोल एन्ड स्पिरिट, बियो थैनो रोङा, बे थैनो रोङि बुस्थुआ इसोरनि जायखौ इसोरा जों मानसिखौ दानाय समाव हानि हाद्रिखौनो लानानै बियो आदम आरो हावा बियो दादोंमोन, दानानै गन्थङाव हां सुनानै होदोंमोन, बे गावनि खुगाखौनो गन्थङाव फुनानै गन्थङाव लगायनानै बियो सुना होदोंमोन, लोगो लोगो जों मानसिया गोथां जादोंमोन। बे गोथाङा जाहैबाय इसोरनि सम्पति, इसोरनि बुस्थु। बे इसोरनि सम्पति बुस्थुआ, इसोरनि बुस्थुआ बे जों मानसिनियाव बियो हाबनानै दङ। बेनिखायनो जों मानसिनि सायाव इसोरा जोबोद इम्परटेन्स होदों, नाम्बार 1 इम्परटेन्स होदों, जे मानसिया इसोरनि लागै जोबोद इम्परटेन्टसिम, मानोना मानसिनियाव इसोरनि सम्पति दङ, बे सम्पतिखौ इसोरनो नांथारगौ। बेनिखायनो जे इसोरा मानसिखौ जोबोद इम्परटेन्स होदों। माबायदि इम्परटेन्स होदों, जे मानसिया इसोरनि रायजोखौ आरो बिनि धोरोमखौ नागिरग्रोथारनांगौ, अब्ला जोङो गासैखौबो होदेरनाय जागोन होननानै दहाय जों बाइबेलाव फरायनायाव मोननो हाखाबाय। बेनिफ्राय जोङो माथाइनि 6:25-27खौ जोङो नायनि, 25निफ्राय 27सिम जे जों फरायनि। बिनिखायनो आं नोंसोरखौ होनो, मा जानो नङाब्ला मा लोंनो होननानै जिउनि थाखै, नङाब्ला मा गाननो होननानै मोदोमनि थाखै जिंगा दासि। जिउआ जानायनिख्रुइ आरो मोदोमनिख्रुइ देरसिन नङा, जिउआ जानायनिख्रुइ आरो मोदोमनिख्रुइ देरसिन नङा। जोंखौ जिंगासिनो होआखै, माने जोंखौ गाबोन मा जोमगोन, मा जागोन, मा लोंगोन, मा खालामगोन, बेफोरखौ जोंखौ जिंगासिनो होआखै। दिनैनिया दिनैनि, गाबोननिया गाबोननि, बेखौसो बुंदों, माने बेखौ बुंदों। बेखौ गाबोननिया गाबोननो गावनो जाखागोन होननानै बुंदों, जे जों इसोरनियाव आर'ज खालामनानै गाबोननिखौ जों गाबोननो मावनांगोन, गाबोननिखौ जों गाबोन मावनांगोन, गाबोननिखौ जों गाबोन मावनायाव बेवहायनो फैगोन। जे इसोरनि रावा बेबायदि, इसोरनि रावा बेबायदि। बेनिखायनो आं नोंसोरखौ होनो, मा जानो, माने मा जानो, नङाब्ला मा लोंनो होननानै जिउनि थाखाय, नङाब्ला मा गाननो होननानै मोदोमनि थाखाय जिंगा दासि होननानै बुंदों। जिउआ जानायनिख्रुइ आरो मोदोमनि हिनिख्रुइ देरसिन खोमा। नख्रांनि दाउसेनफोरखौ नायहरदो, बिफोरो फोआबो, हायाबो, बाख्रियावबो बुथुमाबो, अब्लाबो नोंसोरनि सोरगोनि बिफाया बिसोरखौ खाङो, नोंसोरो बिफोरनिख्रुइ दाम गोसासिन नङा खोमा। दाउसेननि एग्जाम्पल बेहाय होदों, जे दाउसेनल' नङा, दाउफोरखौनो जोङो बुंनो हायो, जे बेहाय बुंनायखाय जे दाउसेनखौनो हमबाय, जे दाउसेनफ्रा मा होनो, बिसोरो फोआबो, गायाबो, बिसोरो बुथुमनानैबो दोना, बेबायदि बुंदों। दिनैनिखौ बिसोरो दिनैनो नागिरनानै जायो, गाबोननिखौ बिसोरो गाबोननो नागिरनानै जागोन, बे बाथ्राखौ बेवहाय बुंदों। नाथाय बिसोरो बुथुमनानै दोना, अब्लाबो बिसोरो जिंगा सिनाय गैया, आरो बिसोरो राननानैबो थैयाखै, बिसोरखौ इसोरानो दैदेनो, इसोरानो खाङो, इसोरानो जाहोयो, बेखौ बेवहाय बुंदों।
दा बेबायदिनो जे जोंबो बे दाउसेनिख्रुइ मैल'बानसिन जोङो मानसिया दाउसेनिख्रुइ जों बांसिन मैल'बानसिन मानोना इसोरा स्पेसियेलि मानसिखौ सोरजिदों आरो गावनि सम्पति हांखौनो मानसिनो होदों बेनिखायनो इम्परटेन्स होनायखौ इसोरा माब्लाबाबो नागारा इम्परटेन्सिन होनायखौ इसोरा माब्लाबाबो नागारा बेनिखायनो जोंखौबो बेबायदि जोंनि माबायाव मोदोमनि थाखाय मुखुबद्रायाव जोंखौ थानो होआखै इसोरा बेखौ जोङो शास्त्रनि गेजेरजों जोंनो फोरोंदों नाथाय जोङो खायसे खायसे ओरैबायदि मानसिखौ जोङो नुबोबाय आरो जोंनियावबो बेबायदिनो दङ जे जोङो गावनि मोदोमनि नागिरनायावनो बेस्थ' जानानै थायो सानफ्रोमबोनि गावनि माबायावनो बेस्थ' जानानै थायो नाथाय इसोरखौ सानसेखिनिखौबो खुलुमनो सम बहननो हाया बेबायदि जानानै थायो नाथाय इसोरनि बुंनाय बायदिब्ला इम्परटेन्सआ बे नङा इसोरनि गाहाम राव बुंनाय बायदिब्ला इम्परटेन्सआ बे नङा गिबियाव जोङो इसोरखौ मोनग्रोथारनांगोन आरो बेखौ जोङो टाइम मथे इसोरनि होनाय बायदि जों बेखौ खुलुमनांगोन बिसो इसोरा मानसिनि सायाव आसा खालामनाय इम्परटेन्स नाथाय गुबुन इम्परटेन्सआ जाहैबाय जे मानसिनि इम्परटेन्सआ आं दहाय बुंनाय माखासेया आङो दिनै गोबाव बुंनो सानासै बेखिनि सुंद' इसोरनि रावखौ बुंनानै दिनै बेखिनियावनो दोनथ'नो नागिरबाय जों बयबो खोनासंग्रा आं बुंग्रा साफ्रोमखौबो इसोरा बोर होफ्लायथोंसै बेखिनियावनो आङो दोनथ'नाय जाबाय आमेन।